आं तामुलपुर जिल्ला बाथौनि जानानै खोनादों फुंनि 5 बाजि 15-20 रिंगायाव सोरबा सिनायनो हायि दुथाङा लांखारदों होननाय खोनादों। बे खोथाखौ खोनानानै जों तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुमनि जानानै बे खोथाखौ सोंखारियो आरो बिथांमोना जाहाथे थाबैनो बिथांखौ हेंगार हरफिनो बेखौनो जोङो बिथांमोननिसिम खावलायबाय। जाहाथे बिथांमोनाबो निउसखौ खोनायोब्ला थाबैनो जेन हेंगार हरो, नङाबा जेंनाया बारा जालायो गावजों गावनो। बेनिखायनो बे लांखारनाय एबा माबानाय खामानिफोरखौ मोजां नङा। बे खामानिखौ जों जोबस्रांजानो लुबैयो जिल्लानि जानानै। लांखारलायनानै दायखौ फोजोबनो हाया। सावरायलायनायनि गेजेरजों आबुङैनो जोङो सोब खामानिखौ मावजोबनो हायो। बेनिखायनो जों लुबैयो जे सावरायनानैसो जोङो जोंनि दाय एबा माबा मोनसे सावरायनो गोनां बाथ्राफोरखौ सावरायनानै फोजोबोबा साबसिन जायो। बेबायदि लांखारनाय दोनखारनाय बेफोर खामानिया मोजां नङा, बेखौ बयबो निन्दा होगोन। बेनिखायनो आं बे लांखारनाय हाबाफारिखौ आंबो मोजां मोनाखै। आङो जिल्लानि जानानै बेखौ सोंखारियो जे बिथांमोना बे खामानिखौ मावनाया मोजां जायाखै। रायलायनायनि गेजेराव फोजोबनायब्ला जोंबो हेफाजाब होनांगौ रायलायनानै। जिखुनु खोथायानो बिथाङा मा दाय दं मा गैया जोंबो मोजां मिथिया। जोंनि आनसलिकनि बिथाङा सासे गाहाय दौरिमोन। बेनिखायनो बिथाङा दाय दङब्ला सावरायफैनायबा जोङो बेहाय बजबनानै फोजोबस्रांनो हागौमोन होननानै आंहा फोथायनाय दं। बिथांखौ थाबैनो जुदि हेंगार हरोब्ला मोजां जायो। नङाब्ला मानसि सासेखौ दाय गोनां गैयै बेखौ सायख'नानै जोङो बुथारजानायखौ लुबैया। जोङो बिथांखौ जुदि हगार हराबा माबा मोनसे जुदि जाय लांखारग्रा बिथाङा जुदि हरखाब बिथांखौ फोजोबस्राङोबा जोङो हयतो आफादनि जानानै जोङो प्रखाखन अर्थात पुलिस बिभागनो जों बेखौ आखाइ मिलायनानै जोङो बिथांनि माबाखौ बिजिरनाय खामानिखौ निस्सय हयतो एसे सोलिगोन जों। बिथां धनपति लाहिरिया तामुलपुर बियाब बाथौ गौथुमनि दिउरि आफादनि सासे आफादगिरिमोन। लोगोसे बिथाङा बे थानसालिखौ 1992 लुफुंनाय समाव बिथाङा बेयाव बिबानगिरि जानानै दङमोन। नाथाय दिनै हरखाबै जानाङि जाथाया जालांबाय। बिथांखौ सोरबा मिथिरोङि मानसिया मानिबा कारनाव बिथांखौ किडनेप खालामबाय। बेखौ जों फुङावनो आं तामुलपुर बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि जानानै मिथिनो मोननायसै। आरो मिथिनाय मोननाय लोगो लोगो आंनि गासै बाथौ सिबियारि बियाबनि बेन्दोङाव थानाय मावथिफारियाफोरखौ खबर होनानै बे खोथाफोरखौ मिथिहोनाय जादों। बे खोथायाव जों न'खरनि मानसिनि जोहै मिथिनाय हिसाबै बे जोंनि मथंगापुरि पार्कनिफ्राय एसे थांनानै जा मथंगा दैमानि सायाव दलं दङ, बे दलंनि बबेबा मोनसे खर'आव बिथांखौ फुंनि 5 रिंगानिफ्राय 5 रिंगा 15 मिनिटसोनि गेजेराव बिथांखौ सिनाय मोनि दुथांफोरा बलेर' गारियाव हंख्र' फौसिब खालामनानै दिखांना लांदो होननानै न'खरनिफ्राय मिथिनो मोनो जों। थाबै मोननाय जाहोना जाहैगोन प्रसासना बेसेबां गोख्रोङै खामानि मावनो थाखाय आवगायो, बेनि सायाव बे गासै खोथायानो डिपेन्ड खालामगोन। ओंखायनो जों तामुलपुर बियाब बाथौ गौथुम आरो तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुमा जों जर'खायै प्रशासननि सायाव नारसिननो थाखाय जों बियाबनिफ्राय आरो जिल्लानिफ्राय लिखित भाबै जों दा एप्लिकेसन होगोन होननानै थि खालामदों। नाथाय बिथांमोना बिसिया बुंनाय बायदिब्ला लांखारजानाय बिथां धनपति लाहिरिनि बिफंजों एसे हानि गन्डगल सोलिगासिनो दङ होननानै जों मिथिनो मोनो। आरो बिफंमोननिफ्रायनो गेजेर गेजेर सम मबाइलजों थ्रेटेनिं होलायनाय बेबायदि जाथाय जालांदो होननानै बिसिनिफ्राय जों मिथिनो मोनो। आरो बे खोथा हयथ' नङाबो जानो हानाय, सन्देहसो खालामदोंमोन। बेखौ जों नंगौ होननानै जों थार बुंनो हाया बा थि बुंनो हाया। जानाय धनपति लाहिरि बिथांनि न'आ जाबाय मथंगापार बारायगाव गामिनि। आरो बिथांखौ जाय लांखारदों बिथांमोनखौ जों तामुलपुर बियाब बाथौ गौथुमनिफ्राय खावलायनाय जायो जे बिथांखौ जाहाथे मोजाङै जाबादि लांदों बेबादिनो लांफिननानै न'आव दोनफैयो। बेनि थाखाय जों तामुलपुर बियाब बाथौ गौथुमनि जानानै बिथांमोननिसिम जों खावलायनाय थाबाय। उनाव जोंनि बाथौ बियाबनिफ्राय आरो तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुमनिफ्राय जों पुलिस बिफानखौ एसे नारसिननो थाखाय जों दा रिटेनलि मोनसे एप्लिकेसन हैगोन। बेनि आगैनो न'खरनि मानसिया गार्जेना FIR खालामनानै
पुलिसखौ बुंहैनायसै आरो बिथांमोना न'खराव फैनानै बायदि रोखोमनि खोथा सोंनानै बिथांमोनखौ माबा मोनसे बे मानसिखौ माने उद्धार खालामनायनि राहा लागोन होननानै बिथांमोनखौ खोथा होलांदों होनना जों मिथिनो मोनो। लांखारनाय सम्पति लाहारिखौ माने उद्धार खालामनो हायो बिनि थाखाय जों माने इसोरनि सेराव आरज गाबहरनाय जादों। लोगोसे मिजिंथियो जे प्रशासना जेरैखि जाया बिथांखौ थाबैनो दिनैनि साननि भितराव जाहाथे उद्धार खालामनो हायो बेनि थाखाय बिथांमोनखौ जों खावलायहरनाय जादों। फुंनि 8:30 बाजियाव आं खोनानो मोन्दों जे तामुलपुरनि जिथु मथंगापुरिनि पार्कनि दालांनि सानिफ्राय बिथां मानसिया बलेर' गारिजों लांनाय बाथ्राखौ खोनादों। बे बाथ्राखौ खोनानै आं जोबोद माने दुखु मोन्दों। मानोना दानि बे आथिखालनि समावबो बेबायदि किडनेप बा लांखारनाय बे हाबाफारिखौ आसलते मोजां जायाखै। बे समाजनि गाज्रि बाथ्रा जाहाथे बे बाथ्राया जाहाथे जोंनि तामुलपुर ओनसोलाव जानो माने जाहाथे माने बेबादि जाया बिनि थाखाय जोङो बयबो सांग्रांथि जानो माबा मोनसे दाय दोङो जिहेथु जोङो आयेननि हेफाजाब लानानै बेफोरखौ नायबिजिरनानै जोङो मोनसे मोजां आबहावा फैनोसो नांगौमोन। नाथाय बिथांमोना बेबादिनो आयेननि हेफाजाब लायालाबासिनो बेबायदि किडनेप एबा लांखारनाय खामानिया आसलते समाजनि थाखाय जोबोद माने मुगैथावना आरो बे सोंखारिनायनि बाथ्रा जादों। बिनि थाखाय जोङो तामुलपुर जिल्लानिफ्राय जाहाथे बेबादि जाया बिनि थाखाय लांखारगिरिनि फारसे जों खावलायो जाहाथे बिथांमोना थाबै बे लांखारनाय सुबुंखौ होफिनो आरो आयेननि बेबस्था लानानै बिथांमोना जाहाथे माबा मोनसे जेंना जेंसि जा बेखौ फोजोबनायखौसो जोङो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो लुबैयो।